हेड मिस्ट्रिया ओमफ्राय माबाफ्रा न'आ माबायदि जादों कमेन्ट खालामनो हागोन आरो नैबे मोनसे गोदान लुगासिनो दं आं बेखौ नोंथांमोननो देखायनि बे न'खौ बर'फोर गोजा मिस्ट्रि ग्रोम ग्रोमै लुदों आं दा एक्सप्लर खालामगोन बेनि सिगां जों दा ओंखाम जाग्रा स्पेसियेलि आं गस्ला गानथ'वाखै नालाय नै This is Uma. Ambre. बिबोनांफोरनाव बिबोनांनि अननायाव ना मा मोनलाय बे आदा अमाजों अमा आलु आरो नाजों मैथाजों ना नुखादों ड्राई फ्राई आं दानि खिन्थु अमा थानायखाय थानो हाला दे होग्रोथारसै आं हाथारखाला थारमाने नोंसोरखौ बोग्रोदो बैलाय बे सासे दासिमबो फैरोंलाथै आदा फैदोब्रा फैदो फैदो थाब थाबनो खामानिफ्रा दोन ओइ नै आदा सोमदोना बाव लटारि हरनायाव बेस्थ' नोगोद फानबाय जों खिन्थु माने बै सोरनि थाखायमोनलाय माबानो जायफोरा एनआइए नांनानै थानाय न'खर फेमिलिनि थाखाय आरोखि बे आरोखि लटारियाबो लानाया मोजां जों मालाबा गुबुन माबायावहाय 600 थाखाखौ ओरैनो गारो जों जे दायो इसेबां खारदों लटारिया सोरबा बुंदो दा फ्लप जागोन नामा 100% फ्लप जाया आरो जों गारगोन नामा जों मालाय बे कमिटिखौ गारगोन कमिटिखौ गोरलैयाव जों नागारा नोंनि 600 100ल'सो थांगोन बिनि 600 100ल'सो थांगोन खिन्थु जों बिसोरखौ बाबनो खिबु होगोन ना ए आरोना जाग्रानि जाग्रानि माने गामि लाइफ भिलेज लाइफ होनोब्लाथाय नोङो मिथिंगाजोंबो इनभाइरनमेन्ट माने फ्रि जानानै थानो हायो इनभाइरनमेन्टजों गोरोबनानै बारहावायाबो जोबोद मोजां जायो दा जों दिनै नैबे जायगायाव दं आरो हरबो थागोन बेनि सिगां सानैसो नङा गोबाङानो जोंना मावगिरि मिस्ट्रिफोरा बर'फोर गोजा जोबोद मोजां मावनानै जाखानांगोन मावनानै जायाबाथ' उफाय गैखाया नालाय ओंखायनो आं दाख्लै मोननैसो भिडिअ बानायदोंमोन लिडारफ्रा बुङो नालाय उमुक मावनांला थुमुक मावनांला आरे सोर मावालासिनो मोनजाफेरदोंलै खुगा दामनायाव एक्सपार्ट जोंना लिडारफ्रा ओंखायनो बुंफिनजाबा लाजियो ओमफ्राय खायफा पार्टिखौ लानानै लिडारखौ बै बुंनानै लानाय भिडिअफोरखौ लाबोफिनबा लाजिसिगोन मावनानै जाखानांगोन आरो मावनानै जायाबा सोर मोनजाफेरदों सोर सोरखारा जाहोनो खोथाया जाहैबाय बुंलाबायनानैल' लाग्रोनाङा बे आरोना नैबाव बानायगासिनो जोबोद मोजां बानायदोंथ' बिसोरो राजमिस्ट्रिल' ना दंफांनिबो आदा मोनसोरो राजमिस्ट्रिल'लै राजल' आच्छा बर'निबा मा होनोलै राजखौ प्लास्टार मिस्ट्रि काटनि मिस्ट्रि आच्छा गामिफ्रावहाय बेसेबां सोलियोब्रा दानालाय हाजिराफ्रालाय एसे बिदिनोसै 700 हेड मिस्ट्रिया ओमफ्राय माबाफ्रा ओरैनो मिस्ट्रि सारा 700आनो ए 700 600 आच्छा मोजांलै हाजिरा औ बेनोसै जाजोब्बायानो नै गाथनि खालामगासिनो थिग बानायगासिनो गासिबो ग्रोम बर'फोर आंबो फिसा बानायथारसिगोन र' बे आंनि न' नङा दे एक्सुवेलि आं नोंथांमोन देखायदोंसो बे माने आदा अफ्रिनि माबा बेवाइ बिबोनांनि न' आइदै जाबाय लोंबाय जों बावनो नै ओरैबो मोनसे फिसा बानायबावनो नागिरदों नैबेबो थेलेबलेब मोजांथार थान्दा जाबावनो बिदि नङा थिंनि नालाय सानावल' दुंखावसिगोन सान्दुं नांनाय साइडजों ओमफ्राय हरावहाय दसेनो गुसु जासिगोन ओमफ्राय फाक्काफ्रा मा जायो बोनानै लायो गरमखौ बिराद गरम जायो थ' जिखुनुआनो जाया जोंहा मोनसे नै लटारिया जायनो नांगौ सरि बिहरदोसो लिरदों गैलानो नामा बुगा एसेल'सै नै थाब खालामनांसिगोन बेखिनिल'सै नै बेयावबो नांजोबनाय दंबावसो मा निउस नुलायखोब्रा आदा नै 6 आवार आबसुखौ सोरबा माबा खालामनो नागिरदों हैद गाज्रि ना बेथ' गथ'ने औ इनभाइरनमेन्ट फ्रिलि दङ बेवहाय नै एसेबाबो देखायबाय बेरायनो फैथावथावनो गामि एरियायाव गामि लाइफजों हाया
आरो जोंना नांलाय खमलाय दावराव दावसिबाबो बर'लेण्डआ बर'लेण्डखा ओमफ्राय जायनाखि मट' लादों दायो मुंख्लं जालांनाय मुंख्लंलायनाय सरि जेलावहाय थानाय बेफोरनि थाखाय बिसोरनि न'खरनि थाखाय नैबे लटारिखौ साक्सेस जानो हायोब्लाथ' जोबोद मोजां गोबां गोजान गोजानाव थाग्रा बर' ब्रादारमोन सिस्टारमोन सोमोन्दोआव गोलैनाय गासैबो नोंगौ हेफाजाब होदों बेखौ खोनानाय लोगो लोगो जेलाव थानायफोरनि फेमिलिफोरनि थाखाय आरो बिसोरनि थाखाय होननाय लोगो गोबां जाय मानसिफ्रा सानसेयाव माने 400 500ल' खामायो बैफोरबो बा बुक लाहरनाय मानिनांगोन बिसोरनि अननाय आरो सापर्टखौ एप्रिसियेट खालामो आरो दिनै टाइमा बिराद सर्ट आं सासे सुबुंजों मोगा मोगि लानो नागिरदोंमोन बे जाहैबाय मोनसे समाव जेब्ला गावलायनाय मानाय जादोंमोन बै समाव बेयावहाय बे बिथाङा दंफाङाव गाखोनानै बारखोनानै थानानै बे दंफां गोजौआव बासिदों लोगोफ्रा थैजोब्बाय गाहायाव थिखांनानै लांबाय ओमफ्राय बे दंफाङाव गाखोनानै गुलि नांजाजोबनानै होमबाबो बासिदों बे मानसिजों आं मोगा मोगि लानो सानदों आरोना बिराद हारिनि थाखाय खस्थ' खालामबोनाय बैफोरबायदि मानसि ओमफ्राय आं मोनसे टारगेट लाबावदों एबार बर'नि सेन्टिमेन्ट गोनां कालचारखौ मोजां मोनग्रा कालचारखौ फोथांनानै लाखिबोग्रा बैफोर सुबुंफोरजों जि हायो एसे एनैब्लाबो गोजामफोरजोंबो मोगा मोगि लाबोनो जेसेबां टाइम मोनो दा जेसेबां हायो नैबे लटारिखौबो जों माने जोंनि टिमनो थाबैनो मोजां सेल खालामजोबनानै हरनो हायोबा मोजां जागोन बेखौबो जों टारगेट लागासिनो दं नाजादों आरोना जायफोरनो नांगौ कन्टेक्ट खालामनो हागोन फेसबुकआवबो होबाय आरो दाबो कन्टेक्ट होनो नाजाबावगोन आङो डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय बेखिनियानो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल दे 80 थाखा केजि मा ना होनो बेखौ मा ना सान्दा आच्छा आंलाय कमप्लेन होनायखाय नायानो कमप्लेन दं नामा सानदों दहाय आच्छा केजियाव बेसेबां केजि बेसेबां 100 बिराद 80 थाखाब्रा ओमफ्राय केजिथो लाखो एफा बुरजा नांगौ फोजोबखाबाय बे गाव फाननो बानानै 150 नङाबा जों 1 केजि लाङो আজি হইলেब्रा একটা হে আগাইছি যে ইমান ভিডিও ভিডিও ক্যামেরা করিছে ওই এটা দিয়ে দাও 200 টাকা দিয়ে দাও ওইটা 100 দিয়ে দাও 200 দে দে চালানো তোরা চেক মারা গেছে কি আজে তুই সকাল কি আজে বাজে কথা কইতাছো দেখি হ্যাঁ ও কিমান 150 হইলে লো এটা পেলাও 150 টাকা কিমান হইছে 2 কেজি কিমান হয় 200 আমি 150 টাকা দিছো 150 টাকা লাগে হ্যাঁ 1.5 কেজি লইলো হয় ওইটাই তো ওই দেখো কইতাছো হ্যাঁ ওই দেখো কইতাছো बेसेबां नाङो लादोरा बेसेबां लादो जाबाय दे दिरेक्सन नाङालै मानसिया आंनो जाबावा ओमफ्राय इसोर फिस मोनसेमान जायो आंना ए ना मिले रे इसोरला साथामल'सो ए मिले रे तो सेरसेन थैयोलै सेरसेन थैयोथ' गोबां जायो हा এটা দাম কাই বেশি তাও এই মানে বহুত বহুত না